बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबखौनो सुहोदों खौसेयाव थांनानै थानांगौ What should I do? Kill man police rock. What is out the police? I don't get Korean. My manu have come to police of home. If I have man, I cannot manu. My acme, not for যিমান চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইন্টাৰভিউ হ'ব সিদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সিদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড সেইটোৱে কাকো নাখুদে रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमोदाल' बर' नामा प्रमोदाल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिंसिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएल' पासनो बोरैबा किरखमबा पिउ पास करिसेबले प्रमोद बर' डाङरियाय हा ओइनि जे किबा आईएएस कोचिं करे इउपि जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमोद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयालाय लोगोक माथि निदिब इलेक्शन करिब এনেকা কৈ পেলাই আপোনালোকৰ পৰা ভোট লৈছে নাঙল পাৰ্টিয়ে কিন্তু গণ্ডগোলটো কিটা হৈছিল बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बे जोंनि रामफल बिल आनसलिकआवनो फार्स्ट एनडिएफबि खौ होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा इउजि उरखाव गोरा एनडिएफबिनि थाखाय जोंनि बर' गामि जादों जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एफटु एनडिएफबि बेल्टि एनडिएफबि खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय पोस्ट खालामनानै सहि खालामनायाबो बे उरखावानो जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा उदां जायैयाव आंहा दुखु दं फै ज' बर' गोजा गोमनो एकदम पलिटिकेल पावारखौ बाराय होथारसै গণ্ডগোল কৰিছে এনডিবি সকলে কৰিছে ইপিপিএল বৰ ডাঙৰীয়া বা এনডিবি সকলে আজি ইয়াত অশান্তি সৃষ্টি কৰিছিল ইয়াত গণ্ডগোল কৰিছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইয়াত গণ্ডগোল কৰিছে এনডিবি সকলে সেই টাইমত এনডিবি আছিলে এনডিবিয়ে গুলি কৰিছিলে হাগ্ৰামা সাৰক जोंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों आंना बोराया दा गैला ओंखायनो थैलाय उजिलाय जों नांगालाव बहर होआ ओंखायनो बिसिनि सावगारियाव जों थैब्लाबो बहर होनो हाया जितेन मसाहारि बिथाङा थांदों बिथाङाथ' माने मासावहाय मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा बिथाङा सिटनावहाय फैसा बियोमोन इउपिपिएलनि लोगोफोरनिफ्रायनो बेसेबां पार्सेन्ट लानाय दङ बेखौ उनाव लाखै आङो फादिल खालामगोन दा खालामथ'आ माखासे एमसिएलएफोरा लिलि हटेलाव हर्स ट्रेडिं जाजुब्बाय जानानै सरकार दाबाय दिनै दुखुनांथाव खोथा दिनै न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बिथाङा प्रि रिक्रुटमेन्ट होनायनि बाथ्रामोन बिथाङा दिनै मा खालामदों बेफोर भेक' भावना बेफोरो रन्जित बसुमतारी बे फेरेंगा नामा बिआर फेरेंगा नामा प्रमोद बर' आदानिफ्राय मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा गाहाम फैसा लायो होनना बुंदों बिथाङा आंनि सुगिदार नामा गावआ फैसाखौनो जाबाय थायो नालाय आरो मोनसे खोथा बुंदों बिथाङा आंखौ जौ लोंनानै गोदोबाय थायो होननानै नाथाय बिथाङा फैसाखौनो लोंबाय थायो फैसा खालि फैसा बहा सोरनिफ्राय पार्सेन्ट लानांगौ सोरनिफ्राय मा लानांगौ बिथाङा खालि फैसाल' धान्दा मारिबाय थायो